जे उदालगुरियानो जाथों बा भैरबकुन्द'आनो जाथों बिटिसि एलेकायाव थानाय 7टा समष्टि जेरै बाक्सा गरेस्वर तामुलपुर भेरगाव टांग्ला उदालगुरि आरो माजबाद बे माने 7टा समष्टिखौ लानानैसो जोङो उदालगुरि समष्टि माने दाफुंनांगौ होननानै लोकसभा समष्टि दाफुंनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामबाय थादों। जे बिटिसि एलेकानि सिङाव थानाय संगठनफोर बिटिसि एलेकानि सिङाव थानाय राजनीतिक पार्टिफोर दिनै बिथांमोना उदालगुरि समष्टि जानायाव माने डिमान्ड खालामनो थांनायाव माबाफोर माने दं नामा सिङाव राजनीतिक बाथ्राफोर थाबाय नामा जे बिथांमोना दिनै माने स्पष्टयै लिरनानै दिनै चिफ इलेक्शन कमिशनारनो होआखै माखासेया। इउपिपिएल दोलोआ मैया आसाम केबिनेटआव जिहेतु बिथांमोननिफ्रायबो सासे केबिनेट मन्त्रि दं उरखावग्रा ब्रह्म बिथाङा दङ गतिके बिथाङा मैया माने भैरबकुन्द समष्टि दानायाव बै जे 11टा माने बै माने रङिया समष्टि कमलपुर समष्टि ओमफ्राय मा होनगोन बेखौ सिपाझार समष्टि मंगलदै आरो लोगोसे दलगाव समष्टि बे मोनबा हाबफैनायखौ बिथांमोना बादा होआखै। राजनीतिक पार्टिफोरखौ आङो खावलायहरदों गुबुन गुबुन राजनीतिक पार्टिफोरखौबो जे बिथांमोना दिनैनि बे मुहुर्तआव माने उदालगुरि लकसभा समष्टि माने दानांगौनि खेत्रआव बिथांमोननि स्टेन्डआ मा दिनै बिथांमोना रोखा रोखा खालामना होनाया मोजां। जोङो खालामनाय डिमान्ड बादि जुदि जायाब्ला उदालगुरि समष्टि हिसाबै जायाब्ला भबिष्यत जोंनि उदालगुरियाव थानाय रायजो राजा बाक्सायाव थानाय रायजो राजाफ्रा जोङो आन्दलनखौ गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जोङो खालामगोन। कमिटिनिफ्राय दिनै आङो गोबारै डिमान्ड दिखांदों जे मैया आसाम सरकारा केबिनेट डिसिसननि गेजेरजों दरंनि थायाव माने भैरबकुन्द समष्टि जि दाफुंनो नागिरदों आरो बेबो सिगांनि फोसावनाय बादि माने 11टा समष्टि माने एमएलए समष्टिखौ लाफानानै खालामनो नागिरदों। बेवहाय जोंहा जोबोर माने अजद दं कारण माने रङिया समष्टि कमलपुर समष्टि सिपाझार मंगलदै आरो दलगाव समष्टि बेखौ जोंनि माने उदालगुरि बे माने जों जिथु डिमान्ड खालामबाय थादों बेयाव सरजाबनानै माने बेखौ दरं मुङै जिथु खालामदों दा बेवहाय जोंहा अजद दङ आरो लोगोसे बे दरं मुंखौ मैया केबिनेट डिसिसननि गेजेरजों बिथांमोना भैरबकुन्द खालामदों आरो बे भैरबकुन्द खालामनायावबो गासै 11टा माने एमएलए समष्टियानो दं 11टायानो दं। गतिके जोंनि डिमान्डआ बेसो जे उदालगुरियानो जाथों बा भैरबकुन्द'आनो जाथों बिटिसि एलेकायाव थानाय 7टा समष्टि जेरै बाक्सा गरेस्वर तामुलपुर भेरगाव टांग्ला उदालगुरि आरो माजबाद बे माने 7टा समष्टिखौ लानानैसो जोङो उदालगुरि समष्टि माने दाफुंनांगौ होननानै लोकसभा समष्टि दाफुंनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामबाय थादों आरो बेखौ माने भारत सरकारनि चिफ इलेक्शन कमिशनारा गनायना लानांगौ मानोना भारतनि संबिधानाव 330 आरो 332आव बेयाव माने लिरखानाय दङ जे बबेबा मोनसे लकसभा समष्टिखौ दाफुंनो थांनायाव जुदि बे 6 सिडुल एलेका गोग्लैयोब्ला बे 6 सिडुल एलेकानि माने एमएलए समष्टिफोरखौ लानानैसो दाफुंनांगौ होननानै बेयाव लिरखानाय दङ। गतिके बे हिसाबै जोङो बेखौ दाफुंनांगौ होननानै जोङो माने खावलायदों बे 7टा समष्टिखौ लानानै। आरो लोगोसे भारत सरकार असम सरकारा 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जेथिया बिएलटि भारत सरकार असम सरकार सुक्ति जादोंमोन बै समाव बिथांमोना 4.7 राव मोनसे कमिटमेन्ट होनाय दंमोन जे माब्लाबा जुदि डिलिमिटेसन जायोब्ला बे बिटिसिनि माने सिङाव थानाय एमएलएआनो जाथों एमपिआनो जाथों बेखौ इन्टेक लाखिनाय जागोन दाने बाहेरायाव हरनाय जानाय नङा बा बाहेरनिफ्रायबो लाबोनाय नङा होननानै बिथांमोना कमिटमेन्ट होनाय दंमोन। गतिके जोङो 4.7 बिथांमोना जिहेतु कमिटमेन्ट होदों बै समावनो आसाम सरकाराबो होदों भारत सरकाराबो होदों बे हिसाबै जोङो बेखौ दा जिहेतु डिलिमिटेसन खालामनो थांगासिनो दं एमपिनि एमएलएनि खालामनो थांगासिनो दं बिनिखाय बै बिटिसिनि सिङावनो थानाय 7टा समष्टि बाक्सा गरेस्वर तामुलपुर भेरगाव माने टांग्ला उदालगुरि माजबाद बे समष्टिफोरखौ लानानै उदालगुरि समष्टि हिसाबै दाफुंनांगौ बे हिसाबै जोङो बेखौ माने खावलायदों जिहेतु सरकारा गोदोनो जोंखौ कमिटमेन्ट होखादों बे हिसाबैनो दाफुंनांगौ। दा बे मुहुर्तआव जोङो खावलायनो सानदों
जे बिटिसि एलेकानि सिङाव थानाय संगठनफोर बिटिसि एलेकानि सिङाव थानाय राजनितिक पार्टिफोर दिनै बिथांमोना उदालगुरि समष्टि जानायाव माने डिमान्ड खालामनो थांनायाव माबाफोर माने दं नामा सिङाव राजनितिक बाथ्राफोर थाबाय नामा जे बिथांमोना दिनै माने स्पष्टयै लिरनानै दिनै चिफ इलेक्शन कमिशनारनो होआखै माखासेया जों मिथिगौ माखासे होआखै सायावल' ओरैनो होस्रिखावबाय थादों राजनितिक पार्टिफ्राथ' जेबो बुङाखै दिनै बिपिएफनि बादै अन्य पार्टिफ्रा जेबो बुङाखै जों बेखौ माने दा जोङो नुना मोनखाबाय बेनिखायनो जों खावलायहरदों बिटिसि सिङाव थानाय राजनितिक पार्टिफोर दिनै गोबां पार्टि दं कंग्रेस पार्टि दं बिजेपि पार्टि दं एजिपि पार्टि दं इउपिपिएल पार्टि दं गतिके बे पार्टिफ्राबो दिनै स्टेन्ड बिथांमोना स्टेन्ड हो जे उदालगुरि समष्टि जानांगौ होननानै बिथांमोना बे पार्टिफ्राबो स्टेन्ड हो नाथाय नुना मोनदों इउपिपिएल दोलोआ मैया आसाम केबिनेटआव जिहेतु बिथांमोननिफ्रायबो सासे केबिनेट मन्त्रि दं उरखावग्रा ब्रह्म बिथाङा दङ गतिके बिथाङा मैया माने भैरबकुन्द समष्टि दानायाव बै जे 11टा माने बै माने रङिया समष्टि कमलपुर समष्टि ओमफ्राय मा होनगोन बेखौ सिपाझार समष्टि मंगलदै आरो लोगोसे दलगाव समष्टि बे मोनबा हाबफैनायखौ बिथांमोना बाधा होआखै गतिके बेनिफ्राय जों मा बुजिनो हायो थारमाने दिनै इउपिपिएल सरकार आरो लोगोसे इउपिपिएल पार्टिया बिनि थाखाय इन्टारेस्ट होआखै जों बेखौसो जोङो माने मिथिना लाबाय कारन मानो बिथांमोना माने स्पष्ट दासिमबो बुङाखै ओंखायनो आङो खावलायहरदों राजनितिक पार्टिफोरखौ आङो खावलायहरदों गुबुन गुबुन राजनितिक पार्टिफोरखौबो जे बिथांमोना दिनैनि बे मुहुर्तआव माने उदालगुरि लकसभा समष्टि माने दानांगौनि खेत्रआव बिथांमोननि स्टेन्डआ मा दिनै बिथांमोना रोखा रोखा खालामना होनाया मोजां अब्लासो जोङो पाब्लिकआ बुजिना लागोन जे बे पार्टिफ्राबो माने लकसभा समष्टि हिसाबै उदालगुरि हिसाबै बिदों जों बेखौ मिथिना जों मोनगोन नाथाय गभर्नमेन्टनि लानाय स्टेपफोरखौ जों माने मा होनगोन बिरोधिता खालामनो हायाब्ला जों मिथिना लादों जे गभर्नमेन्टआ जि डिसिसन बे डिसिसन मथेनो बिथांमोना माने थांबाय थादों जों बेखौसो जोङो बुजिना लानो हायो ओंखायनो जों खालामनाय मथे जुदि जायाब्ला भबिष्यत जोङो थांनाय बार उदालगुरि लकसभा समष्टि डिमान्ड कमिटिया जेरैबायदि आन्दलन खालामदों जोङो होस्रिखावबाय डिसिनि फ्रन्टआव उदालगुरियाव जोङो होस्रिखावबाय आरो माखासे जायगायाव बिदिनो होस्रिखावगासिनो दङ बिपिएफ दोलोआबो माने मा होनगोन साब डिभिजन लेभेलफोराव होस्रिखावनाय जाबाय तामुलपुराव होस्रिखावनाय जाबाय गुबुन गुबुन मुसलपुराव माने होस्रिखावनाय जाबाय आरो बिपिएफ दोलो हिसाबै माने उदालगुरि लकसभा समष्टि जाथारनांगौ होननानै जिहेतु माने होस्रिखावनाय जाबाय दा बे हिसाबै बेखौ गनायनानै माने लानांगौ आरो अन्य पार्टिफ्राबो बिदि खालामनांगौ होननानै जोङो माने खावलायहरनाय थाबाय जोङो खालामनाय डिमान्ड बादि जुदि जायाब्ला उदालगुरि समष्टि हिसाबै जायाब्ला भबिष्यत जोंनि उदालगुरियाव थानाय रायजो राजा बाक्सायाव थानाय रायजो राजाफ्रा जोङो आन्दलनखौ गोब्राबनिफ्राय गोब्राबसिन जोङो खालामगोन आरो लोगोसे जोंनि बे बिटिसि सिङाव थानाय गुबुन गुबुन पार्टि नन पलिटिकेल पार्टिफोरखौबो जोङो खावलायहरदों जाहाथे बिथांमोनाबो खौसेयै मुभमेन्टखौ खालामनो थाखाय आवगायबोयो राजनितिक पार्टियानो जाथों अराजनितिक पार्टियानो जाथों खालामबोयो ओंखारबोयो खालामनो थाखाय दा आरो जोङो गलाव सहैनो हायो बिनि थाखाय जोङो खौसे माने जुजिनो थाखाय बिथांमोनाबो जाहाथे समर्थन होयो बेखौ आङो जोंनि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय राजनितिक पार्टि अराजनितिक पार्टि बिथांमोनखौ आङो खावलायहरनाय जाबाय आरो रायजो राजा गोरों गोरा जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ आं खावलायहरदों जोङो खौसेयै जुजिनांगोन नङाब्ला खिन्थु जोङो बहुद बोसोर आरो हयथ' जोङो 50 बोसोर जोङो आरो बिदि भुगिनानै जों थानांगोन जोंनि नर्थ साइडनि माने बिटिसि एलेकानि बे माने रायजो राजाफ्रा आरो 50 बोसोर जोङो भुगिनांगोन जे जोङो एमपिनिफ्राय जोङो कुनु मोनसे जोङो खहारि जोङो मोननाय नङा जों बिथांमोननिफ्राय जोङो मुलाम्फा जोङो मोननाय नङा ओंखायनो खौसे जानानै जोङो जोबोनो आवगायनांगौ बेखौ आङो खावलायहरनाय थाबाय